Hello guys, good morning. नैबे मनजुलि ब्रह्म फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलाव बरायलायबाय आरोना बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय नैबे बिखा सिंनिफ्राय आरोना स्रायनो स' जों दिनैहाय 18 थारिख नालाय नैबे फिसाजो गेदेरनि रिजाल्ट लायनो थांनो नागिरदों आरोना स्कुलाव बिथाङा बिराद एक्साइटेड आरो गोसोआव बिराद गिखांनाय मोनदों आरोना गुरुब मोनगासिनो दंनो मानो होनना बुङोबा फेल जाबा दा बाव मानजिबो जागोन आरोना बियो आंजोंहाय स्कुलाव बेखौ दोक्को दोक्को बुना फैगोन आरोखि ना आङो नैबे फान्थिया माने बिमाया आरोना बिनि बिमाया ओमफ्राय पास जाबाथ' मोजां पास जाबाथ' जाबाय एथ'ग्राम बोसोरावहाय फैसा गारनानै जुदि बियो फेल जायोबा बेबायदि गथ'खौ बुग्लियाबा मा खालामनो गाइसमोन हो मासाव टिउसननि 1000 थाखा स्कुल फिस 1000 थाखा आरो बेसेबां 1000 थाखा 2000 थाङो मासाव आरो नोङो ओरैबा ओरै जानाय लाङो दिनाव 50 थाखा दिनाव 50 थाखा 1500 मासाव जायो होमबा नोङो आरो बारासो जायो एखमबा बेसेबां थाखा फैसा थाङो आरोना इंलिश मिडियामाव फोरोंबा एबारनिफ्राय आङो दैसाखौ सानदों आरोना बर' मिडियामाव फोरोंगोन जोंहा बाबुखौहाय बर' मिडियामाव बहुत मोजां जाबाय आंबोथ' बर' मिडियामाव फरायबोखानाय आरोना जोंनि बर' मिडियामावबो जौगानांगौ बर' मिडियामाव फोरोंनोसै आरोना नानिखौबो आं बर' मिडियामाव फोरोंखादोंमोन ओमफ्राय जोंहा थांलाय फैलाय जोंहा टाउनाव स्कुला खाथि नङा नालाय थांलाय फैलाय गोजान जानायखाय बेखौ बे इंलिश मिडियामा खाथि जानायखाय बेयाव फोरोंफैदों आरो नायलांबाय थादो नोंस्राबो स्कुल मोनफैबाय आरोना जों दा नैबाव मा लिरदों नै ओमफ्राय एडमिसन अपेन डे जाबाय आरोना थांसै दालिया पास जादों फेल जादों गिदों रिजाल्ट लांफैदों हाय होनदो सार दे खनसे आंनि ब्लगाव दे गोरैहत नायनो लुबैथारबाय एक्साइटेड एडमिसनाथ' जागासिनो ना खय हाजार बेबालाय 75 ल'नो Class 1 to grade 7 6000 माबा admission खालि एडमिसन 6000 लक्ष्मी ब्रह्म पास जाबाय गबाय दे खुनुरुखुम रेंकआबो थादसो एहे मा फरायोलै मा रल नाम्बार हिसाबै होयो नामा बे रेंकखौहाय पार्सेन्ट हिसाबै सि थादसो मा फरायखो माबाखौ नाङा नैबेखौ नाङा ए जोंना बिल थिल गैखाया जेबो फैजोबखा एडमिसना लास्ट डेटथ' दानो जाथ'खाया उनाव लांफैसै एसे जिरायदों ओमफ्राय माला खुलिगोन स्कुला 8 थारिख गबाय आरोना खुनुरुखुम पास जाबाय 3rd रेंकआव सोबाव जाहैदों आयु सान्दुङाबो जोंनो लानानै फैबाय आरोना जोङो गावहा नायगासिनो दंबावो हनै ओमफ्राय नाम्बारखौनो मोनाखै मा नाम्बार मोनदों आङो दा खोन्थानोसै आरोना न'आव थांनानैहाय बेजों मानो थांबावनो ओरै थांसै फै खामसे खामानि फरनिफ्राय थार्दसो फैदों माबादो माबायदि मोनखो रिजाल्ट मोननानैलाय मोजां एबारनिफ्राय बांसिन फरायनो नाजागोन ना नाजाया नाजाया माबायदि मोनखो पास जानानै मोजां गाबबाय हनै दैसाया हनै माबायदि गाबदों आबा आय बोखाङैदो माबायदि उन्दुना गाबगासिनो दं आंखौ अनो ना अना दै होननानै
Baik kau bukannya mal dengraku. Mama, posongnya Cina, posongnya. Ya, hai. Siapa kau pusing nanti kayak. Hai. Enggak ada mana. Ompay. Ebar मा क्लास मोनगोन? 0, 6. 6. एबारनिफ्राय बांसिन फरायनांसिगोन नङा होमबा? क्लास देरबाय नालाय. ओमफ्राय आङो फार्स्ट रोङाखिनो कसिस खालामगोन आं. एक्सेलेन्टआवहाय. नों दा मा रेंक मोनदों? माबा ग्रेडआ? Very good. भेरि गुड माने ए ग्रेड. Yes. ए प्लास बा एक्सेलेन्ट नालाय. बाय बाय नुदो बयखौबो. Tata. आं नोंसिना मार्क्सखौ खिन्थानि र'. आं बायदि आंनिफ्राय रासिन फरायनो नाजा होनदो बयखौबो. आंनिफ्राय बांसिन फरायनो नाजा नाथाय नोंसोरखौ आंनिफ्राय बांसिन फरायनो होआ. आयो रामा. इंग्लिशआव मोनदों 87, मेथामेटिक्सआव मोनदों 73, जेनेरेल साइन्सआव मोनदों 76, ससियेल साइन्सआव मोनदों 87, ओमफ्राय बड'आव मोनदों 78, ओमफ्राय हिन्दीआव मोनदों 72, कम्पिउटाराव मोनदों 85. आं कम्पिउटारानो बांसिन उइकमोन. ओमफ्राय बेखौ बांसिन फरायनानै 85 मोनदों. एबार आं हिन्दीखौबो फरायनो नाजागोन. अबेयाव सबसे खमाव मोनदों? हिन्दी 72. बाय बाय. Bye bye.